हेलो लोगोफोर जों दा नै गोदान बैसागो बोथोरनि थाखाय मोनसे डेमस्ट्री सं मिउजिक भिडिअ लाबोगासिनो नै सार मेन्डेला दङ बेनिफ्राय नै आब' लक्ष्यश्री गासै रायजोफोरनो बैसागोनि एडभान्स आंनि गोसोनि अननाय मोजां मोननाय आरो गाहाम मोननायखौ बावहरग्रोनाय जाहैबाय बे बोसोरनि गिबि बैसागु एलबाम गोजोननाय नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय अननानै सानसालियाव आगर एरनाया मा एसे समायथारदों आगे मा एसे समाय सानसालियाव आगर एरनायखौ माबोरै नुसनखो नोंलाय माबोरै नुसन जों दा जा डेमस्ट्री सं मिउजिक भिडिअखौ शुट लाबाय थादो बेयाव एक्टिं खालामनो मोननानै नोंथाङा भिडिअखौ माबायदि जागोन सानदों दा नोंथांनि हमदांना मोननायाव ओरैनोथ' सरासनस्रा सल'आ जोबोद मोजां जादों मिउजिकआबो जोबोद मोजां जादों ओमफ्राय एक्टिंफोराबोथ' जिखिनि नांगौ मोननाय बायदिखौनो मोनदों बेखायनो रायजोफोरखौ खावलायगोन बैसागोनि नैबे एलेक्स प्रडाक्शननि गिबि दिहुननाय नैबे एलबामखौ गासै रायजो नोंथांमोनखौ नायनानै रंजानाय लानो थाखाय खावलायनाय जाहैबाय मोजां जादों साराथ' बुंबाय दा गाव एक्टिं खालामनानै जोबोर मोजां मोनदों नोंथांमोना साननैसो नेना थाथ'दो बारा गोबाव गैलिया बियो ओंखारगोन थाबैनो जों एलएस प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव हगारनाय जागोन नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ साननैसोनि उनावनो नुनो मोनसिगोन लोगोफोर एसेनोसै